हामबाय अब 1,19,00,000 रां बाय स्नामजाक DWS नि कैसे इनोवेटिव प्रोजेक्ट दैसानि दैति सावै 15,000 गैलन वाटर कुचुगा हाथाइति सावै आपने प्यूरिफाई खाइए दैसे नग नग हर घर घर जल जीवन मिशन ने आवताय अब DWS ओ सामुंगनो चारि रेखा इगावरा प्रजा बहादुर नि 81 फैमिली ते बिशुमनि पारानि किसु फैमिली अब बाय उपकृत दं आगे ते कुआ खुरै यं कलाइजाक दैसानि दै नंलाय दंमानि दिनै निजिमि बारावरो कायसा बिशुद्ध पानीय जल कायसा दै कखर नंमानि सेब मानखा एगा आबो बाय बेलायखिन लोकरावबो खाथुं थजाका जों माबोनो नाय माने बाहायके बयनि वानसा आमसाय बेतिफ्रासा आमसाय हामक्राय फेरलाय तामबै चिनि हामक्रायके लेरि दं तामबै चिनि आमसाय का हामक्राय खायजिया दै मानथगिया लामा करै फिरां करै रों करै रां करै आबोनो दाक्ति सनाम दै माने हाबथां रक सनाम याने बागैनो तिब्रासाराव फरांति साव लामाव आजगो बाक्सा सिलाय रमो इया खेबा बाक्साके थामथि फायजागो दिनि जोंनो रक नुखना केन्द्र सरकार त्रिपुरा सरकार तैसिन त्रिपुरा मथा एग्रीमेंट अंलायखा ट्रिपाइटेड एग्रीमेंट अंलायखा एंलायै हामक्राय खेलायसिनै फायदा आगे जो मानंखा आबो बुलंखा ताबो कताल के या प्रेसालायसिनै नरनो मुंसा केबे मुंतनिगला नरनो बाहायनो कोपलुं खायरेनै नरनो हामक्रायबो दाक्ति तुबै चंगरेनै नै गसेमा बाय दिनैबो नरनो खना चिनि कैबिनेट मिनिस्टार खरकनै शपथ ग्रहण खायका जों हामबाय मायाफोर भारतनि प्रधानमंत्री मोदी जी ताई होम मिनिस्टार अमित शाह जी ताई अरनि मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह जी ताई चिनि महाराजानो तो ताई साइन लाभ करी बाहायका हामबाय नै तैसिनि मिनिस्टारनो हामबाय मायाफोर जतनि प्रयत बबो एग्रीमेंट थंजाक इके ताबो बाहायके तैबो कद खायसिन तिब्रा सामचना हामग्रा खैमानै आबोसि चिनि चाटो मो सतंग जों त तिनि चिनि एलाकानि सागराखा नवजय गामि निनि ततमल समिकौ तासिं जों सागान के कर्नरामनि सागाते हलुदे चिनि मिनिस्टार सार बसाका हलुदिया बेसि काकरासरा आरो उबो समस्या दं 18 मराव उबो समस्या दं एक्चुअली जों अरो हंगे खसे हमको दलाया थांनाय दि ताबो से लामा करिखौ जों माने दिबनि 10 ता हिंगा के हरनि 12 ता समय सगैयाव माय पाराव दं आरो बाहायके सगैना आबन बागिनो ताबो नायटुग जे हामग्राय मा खायनाय आबन बागिनो जोंनि लाइस मा तांनाय पिन आउट खाय संमा तांनाय बाहाय